हेलो फ्रेंड्स बयखौबो गोदान आपडेट यूट्यूब चेनेलाव फिन बरायफिनबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन आं दिनै नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन जोङो मास्टार लिस्टखौ जोङो माबोरै बानायो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन फारसेनिफ्राय भिडिअखौ नायबानो जाबाय आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना गोदान आपडेट यूट्यूब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइमब्ला नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बिनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा गोजामखा लाइक खालामदो भिडिअखौ जागायनायनि सिगां आं दिनै नोंथांमोननो ओरैबायदि खोन्थागोन जोङो ट्रेन टिकेट दाननाय समाव जोङो माबोरै सिगां एडभान्स जोङो मास्टार लिस्ट खालामनानै लायो बेखौ आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन जायफ्रा मबाइलजों ट्रेन टिकेट दानो नोंथांमोना मास्टार लिस्ट खालामनानै लाग्रोनो हागोन बिनिफ्राय नोंथांमोना उनाव नोंथांमोना टिकेटखौ दानोब्ला नोंथांमोना इजि प्रसेस जायो मास्टार लिस्ट खालामना लायोब्ला बेखायनो नोंथांमोना जायफ्रा रोङा मास्टार लिस्टखौ नोंथांमोना खालामना लानो हागोन नैबे भिडिअखौ नायनानै फारसेनिफ्राय अब्ला आङो नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोना लाइक होदो बिनिफ्राय माबाफोर बुजियाब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै नोंथांमोना सोंहरनो हागोन अब्ला आङो बे IRCTिखौ अपेन खालामनोसै जा बबेयाव जोङो ट्रेन टिकेट दानो बेखौ आङो अपेन खालामनोसै नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय बिनिफ्राय नायबानो जाबाय बिनि पेजआ बेफोरबायदि खेवगोन नोंथांमोना ट्रेनखौ टिकेट दानोब्ला नैबेयाव थांनांगौ ट्रेनाव बिनिफ्राय नोंथांमोना फ्लाइट टिकेट बास टिकेट हटेल नोंथांमोना जाग्रा खाजा वाटार फुडफोरबो नोंथांमोना अनलाइन खालामनो हायो बिनिफ्राय आङो दा खोन्थानोसै मास्टार लिस्टखौ माबोरै खालामो होननानै बुङोब्ला बेयाव थुबानो जाबाय एकाउन्टआव बे गायाव नुदों एकाउन्टआव खनसे थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय बेफोरबायदि पेज खेवगोन बेयाव गोबां अपसन नुगोन नोंथांमोना बेयाव नोंथांमोना नुदों माय मास्टार लिस्ट बेयाव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय मास्टार लिस्टआव अब्ला बेयाव मास्टार लिस्टआ बानायनाय गैया नालाय बेयाव दङ नो रेकर्ड फाउन्ड देखायदों बिनिफ्राय बेखौ अके मारिदो बिनिफ्राय जोङो बेयाव मास्टार लिस्ट खालामनो थाखाय जोङो नाम एड खालामना दोनखानो थाखाय बेयाव नायबानो जाबाय एड पेसेन्जार दङ जायफ्रा थांगोन बिसिनिखौ नोंथाङा बेयाव एड खालामबानो जाबाय मास्टार लिस्ट खालामना दोनबानो जाबाय अब्ला आङो बेयाव खनसे थुनोसै अब्ला नायबानो जाबाय बेयाव दङ नायबाय पेसेन्जार टाइप बेयाव दङ नोंथांमोना नेमखौ होबानो जाबाय बिनिफ्राय जायनि थांगोन बबेबा जायगायाव थांगोनब्ला बिथांनि नामखौ होबानो जाबाय ट्रेनजों थांगोनबा जायनि टिकेट बानायगोन बिनि नामखौ होदो बिनिफ्राय बेयाव डेट अफ बार्थखौ होदो बिनिफ्राय जेन्डारखौ सायख'बानो जाबाय मेल फिमेल ट्रान्सजेन्डार बेखौ होबानो जाबाय बिनिफ्राय बार्थ क्लजखौ नोंथांमोना सायख'बानो जाबाय बिनिफ्राय बेयाव दङ मेलखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना आइडि कार्डखौ टाइप होबानो जाबाय अब्ला आङो नोंथांमोननो होनानै खोन्थालांसै थाब थाबनो बिनिफ्राय नायबानो जाबाय आङो नेमखौ होबाय बिनिफ्राय बिनि डेट अफ बार्थखौ होबाय बिनिफ्राय जेन्डारखौ सेलेक्ट खालामबाय बिनिफ्राय आङो दा बार्थ क्लजखौ सेलेक्ट खालामसै नोंथाङा मायाव थायो बेयाव नायबानो जाबाय बेयाव दङ लवार दङ मिडल दं उपार दङ साइड लवार दं साइड मिडल दं साइड उपार दङ बिनिफ्राय विंडो साइड दङ केबिन दङ नोंथांमोना कुप दङ बेयाव नोंथांमोना नायनानै नोंथाङा बबेयाव साबसिन मोनो जिरायनो ट्रेनाव नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय अब्ला आङो लवारखौनो होनसै गाहायखौनो बिनिफ्राय गाहायाव नुगोन नोंथांमोना नैबेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय सार्भिस अपसनखौ बेयाव नोंथांमोना खनसे थुदो बिनिफ्राय नोंथांमोना बिग दङ नन बिग दं नोंथांमोना अबेखौ होनो नोंथाङा होबानो जाबाय अब्ला आं मोनसे होबाय जिखुनु बिनिफ्राय बेयाव दङ नायबानो जाबाय आइडि कार्ड टाइप दङ बेयाव नोंथांमोना जिखुनु आइडि कार्ड बेयाव टाइप खालामनांगोन बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला नायबानो जाबाय बेफोरबायदि पेज खेवगोन नोंथाङा जिखुनु नोंथाङा ट्रेन टिकेट दानोब्ला मोनसे आइडि होबानो जाबाय बेयाव नायबानो जाबाय ड्राइभिं लाइसेन्स दङ पासपर्ट दङ पान कार्ड दङ भटार कार्ड दङ बेयाव दङ गभर्नमेन्ट इस्यु आइडि कार्ड दङ स्टुडेन्ट आइडि कार्ड दङ बेंक पासबुक क्रेडिट कार्ड बिदिनो आधार कार्डबो दङ नोंथांमोना बबेखौ होयो नोंथांमोननि गोसो बायदि सेलेक्ट खालामबानो जाबाय बिनिफ्राय आङो दा होगोन आधार कार्डखौ होगोन नायबानो जाबाय गाहायाव दङ आधार कार्ड बिनिफ्राय नायबानो जाबाय गाहायथाराव नोंथांमोना नुगोन बेयाव नायबानो जाबाय इन्टार आइडि कार्ड नाम्बार बेयाव नोंथांमोना आधार कार्ड नाम्बारखौ होबानो जाबाय नोंथाङा भटार कार्डखौ होदोंबा नोंथाङा भटार कार्डनि नाम्बारखौ होबानो जाबाय बिनिफ्राय आङो दा आधार कार्ड होदों नालाय आधार कार्डनि नाम्बारखौ बेयाव होनोसै बिनिफ्राय आङो गासिबखौबो होजोबबाय बेयाव आधार कार्ड नाम्बारखौबो होबाय नाम गासिबखौबो आंना गासिबो साक्सेस जाबाय बिनिफ्राय दा थुदो एड पेसेन्जाराव अब्ला बेयाव नायबानो जाबाय पेसेन्जार डिटेल्स एडिट सक्सेसफुल बेयाव नोंथांमोना अके थुनानै होबानो जाबाय बे साक्सेस जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना फार्स्टआव फैदो बिनिफ्राय नोंथांमोना
माइ मास्टार लिस्टआव फैनानै नायफिनबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय। फैबाय नै मास्टार लिस्ट जाना थाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव टिकेट दानोब्ला नोंथांनि बे मास्टार लिस्टआ डाइरेक्ट ओंखारगोन। नोंथाङा जेबो नाम थुनांगौ गोनां गैया। नोंथांनि बे मास्टार लिस्टखौ नोंथाङा खनसे टिक मार्क होनानै नोंथाङा डाइरेक्ट जाखागोन। बेखौ होबानो जाबाय। बेखौनो जोङो मास्टार लिस्ट होनना बुङो। जायफ्रा दाबो नोंथांमोना बेफोरबायदि खालामा, नोंथांमोना खालामग्रोना ला, इजि प्रसेस जायो। अब्ला आङो बेयाव मास्टार लिस्टखौ खालामना लाखाबाय। बिनिफ्राय आङो दा टिकेट दानोब्ला आंनिया बियो नामा डाइरेक्ट फैखागोन। बेयाव आङो टिकेट दानोब्ला बेयाव नायबानो जाबाय। बेयाव स्टेशन नामफोरखौ होयोब्ला आंनिया बे मास्टार लिस्टआ डाइरेक्ट फैगोन। आङो बेयाव गोदान नाम होनांगौ जेबो गोनांथि गैला। अब्लानो बेखौ आं सेलेक्ट खालामबानो बेयो आंना रेगुलार जाखागोन। बिनिफ्राय आं टिकेटखौ गोसोबायदि दाननो हागोन। अब्ला लोगोफोर आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामबाय। जायफ्रा ट्रेन टिकेट दानो नोंथांमोना मास्टार लिस्ट खालामना लाबाय। इजि प्रसेस जायो। बेखायनो आं नोंथांमोननो बेखौ फोरोंनाय जाबाय। जायफ्रा रोङामोन नोंथांमोना मास्टार लिस्ट खालामनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै रोंसिगोन होननानै आं आसा खालामबाय। आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदिनो नोंथांमोना टेक्न'लजिनि भिडिअ मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट इउटुब चेनेलाव। आरो दासिमबो फेसबुक पेजखौ नोंथांमोना फल' खालामाखैबा खालामहैबानो जाबाय। डिसक्रिपसनाव दङ फेसबुक पेजआ, नोंथांमोना लिंकआव थुनानै नोंथांमोना फल' खालामनो हागोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना फुल भिडिअ नायनो थाखाय थेंक इउ, गोजोननाय थाबाय।